এমসি লেভেলে শক্তিশালী হয় আমি খুন হয় ওই দাম্বা তাই আপুনি কৈছে যে এপ্রিশিয়েট খালাইदों बेफोरखौ जों कन्टिनिउ खालायगोन आरो बेनि अरुप दे बिथांखौ लानानै इमानगोनां हाग्रामा सारनि बिबुंथि आरो बेजोंनो लोगोसे खायसे खोथा मख'नानै फोरमायनाय जों नुनो मोन्दों नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन बेराफारसेथिं सेवलि मेदाम दिनैहाय नमिनेसन होखांनायनि उनाव बिथाङा मा फोरमायखो आरो मा बुंखो आरो बेजोंनो लोगोसे राजखान्थि फोथाराव मानि थाखाय फैखो आरो गोबां खोथा नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै बुजिनानै लानो हागोन পার্টি ইয়াত বিজেপি আমাৰ অৰুপ দে ডাঙৰীয়া আছে কেণ্ডিডেট অৰুপ দে আৰামত জিকিব কোনো ৰক্ষা কৰিব নোৱাৰে 100% ইয়াত ডাউট থাকিবই নালাগে আৰু আমি কৈছোঁ ৰাজ্যক আমি সুধিছোঁ অৰুপ দেক মন্ত্ৰী বনাব লাগে না নালাগে ইহঁতে কৈছে মন্ত্ৰী লাগে কৰি দিম বাছ মন্ত্ৰী দিম কি লাগে বিজনী দুইজনকৈ শক্তিশালী নেতা নিৰ্দলীয় এইবিলাক কোন শক্তিশালী আমাতকে আৰু শক্তিশালী কোন আছে জামা বিজেপি আছে আমি আছে আমাতকে আৰু কোন শক্তিশালী থাকিব এমসি লেভেলে শক্তিশালী হয় এমসি লেভেলে শক্তিশালী হয় আমি কোন হয় য'ত বিজেপি আছে য'ত বিপিএফ আছে ইয়াতকে আৰু কোন শক্তিশালী থাকিব ওই জাম্বা তাই আপুনি কৈছে যে বিপিএফ দলৰ দৰজা খোলা যাব পাৰে আহিব আৰামছে যদি খলিলুৰ ৰহমানে হাৰি পেলাই যদি আহে আপোনালোকে দলত ল'ব নেকি আকৌ এইটো পিছৰ কথা কিন্তু আমি কৈছোঁ আমাৰ দৰজা খোলা যাব পাৰে আহিব পাৰে দেখা যায় অলৰেডি বিৰাট मोजाङै जालांबाय বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী आंखौ समर्थन खालायबाय नोंथांमोनहानो नुखाबाय जे 3 नम्बर क'क्राझार एसटी समस्तिनिफ्राय विपुल भटआव देरहागोन होननानै आं कनफिडेन्ट सासे बाहागो लादों बेयाव ओरैनो दैदेनगिरिफ्रा दोलोनिफ्राय अबेहाय क'क्राझाराव नमिनेसन होनाया जोंनि पार्टिनिफ्राय मेला दङ शिबसार दङ सोरजों कन्टेस्ट जागोन मेडाम बे क'क्राझार समस्तियाव सोरजों कन्टेस्ट जागोन होनना सानो कन्टेस्टखौथ' आं नुवाखसै दा दिनैनि दिनावहाय थानो हागौ सोरबाफोर खिन्थु बिदि कन्टेस्ट जानाय नङा मेडाम मा मावनो गोनां खामानि दं होनना सानो नोंथांमोनहा नुखादों जे जोंनि समस्तियाव बा माबायाव अल अभार आसामखौनो होनजायो जेनेबा अरुणोदय आसनिफोर खालायगासिनो दङ बेफोर पाब्लिकआ बिराद एप्रिसियेट खालायदों आरो जुब समाजनि थाखाय जे जों आसनि लादोंफोरखौ एप्रिसियेट खालायदों बेफोरखौ जों कन्टिनिउ खालायगोन आरो बेनि गेजेरजों आरो मा खामानि मावोबा रायजोनि उपकार जायो बा इयं जेनेरेसननि उपकार जायो बेखौ जों मावगोन मेडामा राजनीतिक दोलोआव फैनायनि खारना मा जानो हागौ रायजोखौ सेवा खालायनो आरो जेबो नङा दिनै गुबुन गुबुन हारि हारिसानिफ्राय नैबे नोंथांनि नमिनेसन जिथु गथायनाय हाबाफारियाव बाहागो लादों बेखौ लानानै नोंथाङा देरहागोनखौ रोखा होननानै बुंनो सानो एकदम रोखा नोंथांमोनहाबो नुनो मोन्दों बेखौ समर्थन गैयाबाथ' मानसिफ्रा ओरैनो फैया आरो स्वतस्फुर्त भाबै बिथांमोनहा फैदों आशीर्बाद होदों बेहायल' नङा आं जेराव मिटिं खालायदों जेराव बिसोरखौ लोगो हमनो थांदों आंनि साननायनिख्रुइ बांसिन आंखौ समर्थन खालायदों हिन्जाव हिसाबै जानो हागौ आरो अननाय रायजोनि आरो इसोरनि कृपा फोसावदिंनाया बबेयाव आरो माब्लानिफ्राय आरो स्टार्टिं बेखौ जोंनि स्टेरिं कमिटिया डिसाइड खालायो आं डिसाइड खालाया बिसिनि मथे आं